खुलुमबाय, स्टुडिअआव आं खिलिखां ब्रह्म। सांग्रां जा, नोंथांनाव सिनाय मोनै नम्बरा खनले खनले कल खालामदों नामा? कलाव नोंथांनो माबाफोर अफार होदों नामा? बे समाव हेकारफ्रा बायदि रोखोमनि गोदान आदब खायदा बाहायदों। जुदि नोंथांनाव बेबायदि जायखिजाया कल फैदोंब्ला नोंथाङा सांग्रां जा। नंगौ, हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय बारग'नो थाखाय साइबार क्राइम ब्रान्सआ मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। बेनि थाखाय आसाम पुलिसा मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। कल फैयालासे एबा अटिपि मेसेज फैयालासेनो नोंथाङा हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनो हागौ। थारैनो हेकारफ्रा बायदि रोखोमनि आदब खायदा बाहायनानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनो नाजादों। गुबुन गुबुन सोरखारि फसंथानफोरनि मुं लाना नोंथांखौ हेकारा फान्दायनायाव खोख्लैनो हागौ। बेनिखायनो नोंथांनाव जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयोब्लाबो नोंथाङा फिननाय दाहो। जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयो, सोमोन्दो गोनां बिफानजों गोख्रों सोमोन्दो लाखि। बेफोरबायदि सन्देह गोनां इमेल फैयो, अब्ला थाबैनो अजद हो। लोगोसे नोंथाङा ww.cybercrime.gov.inआव थांनानैबो अजद होनो हागोन आरो साइबार क्राइम ब्रान्सनि हेल्पलाइन नाम्बार 1930आव कल खालामना नोंथाङा जगाजग खालामनो हागोन। नोंथाङा 1930 नम्बराव कल खालाम आरो जाथायनि सायाव नोंथाङा गुवारै फोरमायनो हागोन। खुलुमबाय, स्टुडिअआव आं खिलिखां ब्रह्म। सांग्रां जा, नोंथांनाव सिनाय मोनै नम्बरा खनले खनले कल खालामदों नामा? कलाव नोंथांनो माबाफोर अफार होदों नामा? बे समाव हेकारफ्रा बायदि रोखोमनि गोदान आदब खायदा बाहायदों। जुदि नोंथांनाव बेबायदि जायखिजाया कल फैदोंब्ला नोंथाङा सांग्रां जा। नंगौ, हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय बारग'नो थाखाय साइबार क्राइम ब्रान्सआ मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों। बेनि थाखाय आसाम पुलिसा मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। कल फैयालासे एबा अटिपि मेसेज फैयालासेनो नोंथाङा हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनो हागौ। थारैनो हेकारफ्रा बायदि रोखोमनि आदब खायदा बाहायनानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनो नाजादों। गुबुन गुबुन सोरखारि फसंथानफोरनि मुं लाना नोंथांखौ हेकारा फान्दायनायाव खोख्लैनो हागौ। बेनिखायनो नोंथांनाव जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयोब्लाबो नोंथाङा फिननाय दाहो। जुदि बेफोरबायदि मेसेजफ्रा इमेलनि गेजेरजों फैयो, सोमोन्दो गोनां बिफानजों गोख्रों सोमोन्दो लाखि। बेफोरबायदि सन्देह गोनां इमेल फैयो, अब्ला थाबैनो अजद हो। लोगोसे नोंथाङा ww.cybercrime.gov.inआव थांनानैबो अजद होनो हागोन आरो साइबार क्राइम ब्रान्सनि हेल्पलाइन नाम्बार 1930आव कल खालामना नोंथाङा जगाजग खालामनो हागोन। नोंथाङा 1930 नम्बराव कल खालाम आरो जाथायनि सायाव नोंथाङा गुवारै फोरमायनो हागोन।